रायज्लायनो हामबाय जोंनि मिडिया पार्सन जों दिनै करबुक पलिटिकल डिस्ट्रिक्ट एवं करबुक ब्लकनि आन्डारते जों फायै दिनै सुगनासुर एलसी भिलेज एवं बजेन्द्रपारा फाइसा फायखा जोंनि तिप्रामथाबा एवं बबाग्रानि आइडियोलॉजी जों फाइसा फायखा जागाव जोंनि प्रेसिडेंट लगै दङ हिर'नि त्रिपुरा इनके जों नाय माने थानसानि मारिनो जों थानसानि मारिनो आगाव इतलांनाय इनके जों ताम थांनाय जों तिप्रा साना जों आगे मोथांना नांनाय इनके जोंनि विभिन्न एडिसी एरिया विभिन्न जगह से तिप्रासाराव गरी रक दङ हानि बागै जों बबाग्रानि जे थानसानि मारिबाय जों बरना चुवासु खानानि बागै फाइसा फायखा जागाव जे सुगनासुरि सिलासुरि आरडी ब्लक आन्डारते सुगनासुरि एडिसी भिलेजनि बजेन्द्र नगर पारावा जों फाइसा फायखा दिनै अल पारानि लुकुरावनो जों चुवासु फायखा जों एसे फारितै थानसानि मारितै जों एसे चाबुक सुबक्तै बरना जों दिनै चुबागै देखा आनरक दिनै ताम ताम न चुबाखा जों बरन दिनै चुबाखा जरा बुरि दंनाय जों बुरि दङ ताम हिन चादर देखा इनके जरा सराय दंनाय सुट देखा इनके स्वेटर देखा सराय दंना जों टोटल दिनै और 56 फेमिलि न जों सराय दंना ता टोटल 56 जन न जों दिनै और डिस्ट्रिब्यूट खाइ रेखा जों ड्रेस रक माथि खायै जों बरना रि रेखा जों नेक्स्ट टाइम तेवायनो जागा बथाङै नाय जों मानसि दङ स्टेबल जों सारा नायो जों सारा तेबो गोबां बराव दिथि चुबाना दंखां के जों तिप्रा सारा दिथि क्रि दंना दिथि हामजागा दिथि चुबाना दंखां के नराव चुबागि दिथि आं बरना बेबो मिसेस नाय नों तथिसे सोंनानै मुचुंगो नरक महाय खलाय जे गामि गामि गासाव जे लुखरङ चुबा जुखाय दंमोनि महाय के जे बाग जागाय दंमोनि चुंजों सालबुसु रक काखना जों अलरेडी जोंनि करबुक सब डिविजन आन्डार टोटल 30 टा बिसि दङ 30 टा बिसिनि बिसिङाव तते गासे खबजागो ताबक जोंनि माग्रुम भिलेज इनके 31 बिसि अंगो इनके 31 नि बिसिंति जों all BCS जों थांना हिनि वानसि दङ जों आपलोड ताबक 3 टा BCS जों कभार खायखा इनके जोंनिबो किसा प्रग्राम दङनि बागै जों किसा मिया फोरबो जोंनि नुखानार तमहिन अमरपुर एरियायाव जों किसा प्रग्राम थांखा इनके तिनिबो जों अ जागा प्रग्राम चिनि आपडेट देलिन माने दङ जों काहामनि बागै खायो जों जनसाधारणनि बागै जों नखरजाक बबाग्रानि थानसा इमं बाय अखरजाक जों जनसाधारण जों तिप्रा सारा क्रिरंना जों चुवासु खाना हिनि अखरजाक अ थानसानि मारिना जों गोप्लाय खायनानि बागै जों तिन तिप्रा सारा क्रिरंना जों चुवासु खायनाय ओ कामिनिमु बजेन्द्र पारा आनि सिनेमा के आं सेंट्रलनि YTF नि मेम्बार एवं डिस्ट्रिक्ट करबुक पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट YTF